खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो आं दायो मालयेशियायावहाय दंफैयो आङो बालि माने मालयेशियाजों बालिजों खेबसेनो जों फैखादों नालाय आं सानदोंमोन कि बालिया बहुत मोजां मालयेशिया मोजां नङा बालियाथ' नो डाउट मोजां बहुत किन्तु मालयेशियाखौ आं बेबायदि एक्सपेक्ट खालामाखैमोन बहुत मोजां जों बेयावहाय साननै सानथामनि थाखायल'सो फैदों आं सप्तासेसो थानो लुगैदोंमोन आरोना नेक्स्ट टाइम फैफिनसै आरो मोजांसिन खोथाया जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय मालयेशियायाव फैनो थाखाय डाइरेक्ट फ्लाइट मोनखायो नालाय स' बिराद मोजां जाबाय दाना बिराद मोजां आं जेसेबां हायो नोंथांमोननोबो दिन्थिगोन आरो लोगोसे माने भिडिअ बानायोबाना बे जायगा बेरायनायनि मजाखौनो लानो हाया एकदम फिल खालामोबा भिडिअ लानो हाया ओमफ्राय भिडिअ खालामोबा फिल खालामनो हाया बेबायदि आरोना स' जेसेबां हायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थानो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो केब बुक खालामदों नेगासिनो नै जोङो दायो फ्लेगा जा मोजां बिसिनि माने सामफ्रोमबो सेम स्टाइलखौ खालामनो बानानै आङो नै दिनैहाय बिदि खालामनो आरोना एरियाना ग्रान्डेनि बायदि एरियाना ग्रान्डे बायदिथ' जानो हाखाया अब्लाबाबो हेयर स्टाइलखौनो एसे खालामबाय आरोना ओमफ्राय थांगोन ओमफ्राय नैबे प्लास्टिकआ ओरैबायदि गाजा नुदों प्लास्टिक लाबोनानै बेयावहाय हिल्सखौ लादों माने जास्ट जोङो वाक खालामनो हायाना हिल गाननानै बेनि थाखायनो दा एकदम फ्लेट कम्फर्टेबल सेन्डेलखौ गानदों आरोना नै बेनि थाखायनो वाइफाइखौ चेन्ज खालाम मेट्र' थांगासिनो नै बिथिं এইটো হে নাই টুইন টাৱাৰ এইটো নো ফটো এইলা টুইন টাৱাৰা no টুইন টাৱাৰা টুইন টাৱাৰা মোবাইলতে উঠিম দে আমি ন কাম মোবাইলতে উঠিম দে চাম মোবাইলতে বলচোন हेलो गाइस ये यूट्यूब है ये ट्विन टावर को तुम लोग देख लो बहुत सुंदर है और उधर भी सब लोग फोटो क्लिक करने के लिए आया है गाइस ये देखो बहुत सारा लोग फोटो क्लिक कर रहा है ये मॉडल भी आ गया है ट्विन टावर में फोटो क्लिक करने के लिए जा समायना खानो ओरैबायदि फट' भिडिअ खेबजाबाय जा गरमखा ओमफ्राय जा गोसोम जाबाय दाख्लैनो बालिनिफ्राय फैनानै बार गोसोम जाखादोंमोन आरो दिनै बिराद गोसोमसिन जाबावबाय आरोना दे লাগিল মাইনা আহি কিনে না আৰু তোমাৰ বহুত ভাল লাগিলে বহুত ফটো উঠিছো বহুত ভিডিঅ' লৈছো বাহ
वाह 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 आर्टुर केनेका লাগিছে Rocky better सब more reels or video credit goes to her. I'm more. What more? Yeah, 90% credit goes to her. And 5%, 5%. Actually, I want ice cream. Coconut ice cream lang gonna be. Coconut ice cream. I want coconut ice cream for Okay. energy. I'll give you soon. So बे मालयेशियानि जा फेमास ट्विन टावार दङना बेनि सिङावहाय जों हाबफैबाय नै हाबफैनाय लोगो लोगो मा नुखो बेयो मोनसे मलसो आरोना स' बेनि सिङावहाय डिफरेन्ट ब्रेन्ड्सफोरनि पुरा श'रुम गोजा आरोना ओमफ्रायहाय जोङो बेयावहाय माथो बायबावनो फैसाथ' गैखाया बेखायनो जोङो वाशरुमाव फैबाय ओमफ्राय नै वाशरुमावबो बेयावहाय फ्रि वाशरुम दङ दंनाया ओमफ्राय खिन्थु बियो आलदा मोनसे फ्ल'रावसोमोन ओमफ्राय जों जा फ्ल'राव फैदों बेयावहाय नै एन्ट्रि बेसां 2 RM होनांगौ आरोना बेयावहाय थाइनै लायो ओमफ्रायहाय सेनिटाइजार वाइप्स होयो मोनसे दायो जोङो बेयावहाय थाबाय थाथ'ला मोनसे बेलेग जायगायावहाय थांगोन आरोना नै दायो बेनो जाहैबाय ट्विन टावारावहाय सिङावहाय मल दङ आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो टेक्सि लानानै टेक्सि लाना थांगासिनो जों दा नै दायो जिहेतु बेयावहाय नायनो लागा जा दंमोन बेखौथ' नायखाबाय आरो ट्विन टावारा जिहेतु शपिं मल शपिं खालामनांगौ जेबो गैया फैसा गैया दा बेनि थाखायनो जोङो दायो मोनसे आलदा जायगायाव थांगोन आरोना बाथु केब्स होननायावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो मा जायगा बियो मोनफैबाय नै मानसि मोजां नै गेट नाम्बार साम्बार गासिबो दंखायो बेयावहाय गासिबो आरोना बैथिं मोनसे स्टेचुआबो दङ आरो नै जा गिदिरखा मुर्तिया ओमफ्राय नैयाव स्टेर्सफोरा नै girls From Indonesia. Indonesia yes Again. Thank you. bye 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 bye. Say hi to my viewers. Thank you. Bye bye. foto video लादोंमोन bye bye नोंथांमोना साननो हागौ जे बेफोरबायदि मन्दिर बायदि जायगायाव माबायदि ड्रेस गाननानै फैखो होननानै नोंथांमोना नुखादों जोङो ट्विन टावारावसो थांखादोंमोन स' ट्विन टावारनि खाथियावहाय बे ड्रेसखौ आं गाननानै फट' उथिगोन होननासो थांखादोंमोन आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय लोगोफोरा बुंबाय कि थुदो मा जायगा दङ नायना फैनोसै खाथियावनो ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामबाय थाबा माने जों जेराव हटेलाव दङना बे एसे गोजानावमोन नालाय स' बेयाव थांबाय थाबा टाइमबो लागोन आरो मेन खोथाया जाहैबाय जोंना फैसाया जोबलांबायमोन हो ओमफ्राय आंना कार्डनि प्रब्लेम जाना होदोंमोन कार्डआनो सलियाखैमोन बेखायनो आंनावहाय केसआ बाराबो गैखाया स' बेखायनो जों माने थांलाय फैलायाव एसेबां फैसा गारनो माने गैलामोन आरोना जानानै ओरैनोथ' जोङो बालियाव एफा गोबाव थाखाबायना ड्रेसफोरबो बिदि गैलामोन गांसे गांनैल'सोमोन ओमफ्राय बेबो एकदम माने वेस्टार्न आरोना बिदि मन्दिराव फैनायाव गाननाय गैया थ'
थ' आसा थाबाय बैयाव थांनो बेखायनो जोङो बै सिङाव हाबलायलायासै आरोना गाज्रि नुगोन ना बिदि ड्रेसजोंहाय बेखायनो हाबासै आङो ओमफ्रायहाय नेक्स्टआवहाय जुदि मालয়েशिया थाङोबा निस्सय बे स्टेयार्सजोंहाय गाखोनानै थांगोन आरोना गोजौसिम दिनै बेसांखिनियावनो जाबाय दे बयबो बिदि गाननानै फैबायना जोङो उपाय गैला आरो ओमफ्राय नै बेखौहाय लोगोआ बायगासिनो दंमोन भारायावनो आदार होनोनो কিমান লৈছে 5 টকা ক'ত মাতিম ক'ত